खुलुमबाय आंनि दालिमि जि ब्लग चेनेलाव फिन खेबसे बयखौबो बरायबाय। दिनै आं अमृत बृक्ष आन्दलन बेयाव बोरै फट' आपल'ड होयो आरो बोरै साक्सेसफुल जायो बेखौनो दिन्थिलांगोन। मानोना साफ्रोमबो महिलाफ्रानो अमृत बृक्ष आन्दलनाव रेजिस्ट्रेसन जानांगौ। लोगोफोर नै जों दिनै गोबां अनलाइन खालामबाय आरो आं बोरै अनलाइन खालामो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांदो। गिबियावनो जों प्ले स्ट'राव थांनानै अमृत बृक्ष आन्दलन होननानै सार्च खालामदो लोगोफोर। सार्च खालामनानै ओमफ्राय इनस्टल खालामना लादो। इनस्टल खालामखांनायनि उनाव नै बेफोरबायदि अमृत बृक्ष आन्दलन एप्स ओंखारो। बेयाव थुनानै जोङो रेजिस्ट्रेसन जानाय मबाइल नाम्बारखौ होदो। मबाइल नाम्बार होखांनानै OTP खौ लिरना होदो आरो OTP लिरखांनानै इन्टार केपचार बेयाव बे केपचार नाम्बारखौ सोना होदो। सोखांनायनि उनाव आपल'ड फट' ओंखारो। बे आपल'ड फट'आव थुना होनानै जिअ'टेक केमेरायाव फट' बुखांना लाखानायखौ अपेन गेलारियाव थांनानै जों नागिरनानै अके खालामना लानांगौ। अके खालामखांनायनि उनाव सिलेक्ट प्लेन बेयाव मा दंफां गायदों बेनि मुंखौ लिरना होनांगौ आरो बिदिनो फट'खौ आपल'ड होखांनायनि उनावनो साक्सेसफुल ओंखारो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय